5G YouTube चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय इलेक्शननि लेटेस्ट आपडेट लानानै फैबावबाय। बे आपडेटानो जाहैबाय दा सोर पार्टिया बेसेबां भटआव आग बारनानै दं, सोर देरहागोन बेनि बिग आपडेट लानानै फैबावदों। नोंथाङा बेखौ नायनो थाखाय आङो लिंकखौ भिडिअनि डिसक्रिप्शनाव होनानै दोनखादों। नोंथाङा बे लिंकआव थुबाथाय नोंथाङा नैबे पेजआव फैनानै नोंथाङा इजियावनो चेक बानायनानै लानो हागोन। टटेल आसामाव लकसभा इलेक्शननि नैबेयाव एसेम्ब्लिनि कन्स्टिटिउन्सिया नैबेयाव टटेल दङ 14टा, बेयाव 14टा आसामाव बे लकसभा एसेम्ब्लि कन्स्टिटिउन्सिनि मासि दङ। बेनि मादावनो दा बिजेपिया नैबे 9टा सिटआव बिजेपिया आग बारायबाय दं। बेयाव दासिमबो देरहाथ'वाखै, आग बारायनानै दङ। आरो नैबेयाव इन्डियान एलायन्सआ मोनथाम मासियाव दासिम आग बारायबाय दङ। आरो इउपिपिएल पार्टिया मोनसे सिटआव आग बारायनानै दङ। आरो एजिपि पार्टिया मोनसे सिटआव आग बारायनानै दं। नोंथाङा बेयाव रोखा जाबाय जानो हागौ। बेयो दासिमनि लेटेस्ट आपडेट। नोंथाङा नैबेयाव थुनांगोन। नोंथाङा सिलेक्ट कन्स्टिटिउन्सि, नोंथाङा बेयाव क्लिक खालामनांगोन। जोङो दानिया बे सिलेक्ट कन्स्टिटिउन्सियाव क्लिक खालामबाय। आरो जों दानिया क'क्राझार जोङो एसेम्ब्लि कन्स्टिटिउन्सिनि जोङो लेटेस्ट आपडेटखौ नायगोन। नोंथाङा नैबेयाव थुबानो जाबाय क'क्राझार 1, नोंथाङा बेयाव क्लिक खालामनांगोन। जोङो दानिया बे क'क्राझार 1आव क्लिक खालामबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव नुनो मोन्दों, नैबेयाव लिडिं खालामबाय दं जयन्त बसुमतारी इउपिपिएल पार्टिनिफ्राय। बिथाङा नैबे 1,54,279 बेखिनि भटखौ मोननानै बिथाङा आग बारायबाय दं दासिम। आरो नैबे बिपिएफ पार्टिनिफ्राय खाम्फा बरगयारी, बिथाङा नैबे 1,30,800 बेखिनि भटखौ लानानै बिथाङाबो आग बारायबाय दं। नाथाय नैबे जयन्त बसुमतारीनिफ्राय बिथाङा नैबे 23,479 बिथाङा फावसायनानै दङ जयन्त बसुमतारीनिफ्राय। नोंथाङा बेयाव नायबानो जाबाय। आरो नैबेयो गर्जन मुसाहारि, बिथाङा कंग्रेस पार्टिनिफ्राय बिथाङा केन्डिडेट जादों। बिथाङाबो नैबे 55,289 बेखिनि भट मोननानै बिथाङाबो आग बारायबाय दं। नोंथाङा बिनि सार्टखौ नायनोबाथाय नोंथाङा नैबेयाव थुनांगोन। जोङो बेयाव क्लिक खालामनानै होनोसै। नोंथाङा बेयाव नायबानो जाबाय दासिम बेसेबां भट थांखो। नोंथाङा बेयाव नुनो मोनगोन। गिबियाव नैबे जयन्त बसुमतारी, नैथियाव खाम्फा बसुमतारी, थामथियाव नैबे गर्जन मुसाहारि। बेबायदि नोंथाङा नायना लाबानो जाबाय। नैबेयाव भटनि पार्सेन्टेजखौ नोंथाङा बेयाव नायनानै लानो हागोन। दासिम टटेल भटआ नैबेखिनि बेयाव थांबाय। नैबे 3,97,814 बेखिनि भटआ दासिम काउन्ट जाबाय। बेखिनि भटआ सानजाबाय क'क्राझार लकसभा कन्स्टिटिउन्सियाव। नोंथाङा बेबायदि बेयाव चेक बानायनो हागोन। दानिया जोङो नायगोन दरं उदालगुरिनि आपडेटखौ। नोंथाङा बेखौ नायनो थाखाय बेखौ नैबेयाव बेगाव थुफिननांगोन। जोङो बेगाव थुनानै फैबाय। बेगाव थुनानै आरो नोंथाङा खेबसेबाव बेगाव बानायफिननांगोन। लिंकखौ आङो भिडिअनि डिसक्रिप्शनाव होनानै दोनखादों। नोंथाङा बे गाहायनि डिसक्रिप्शननि लिंकआव थुबानो डाइरेक्ट नोंथाङा चेक बानायनो हागोन। दानिया नोंथाङा बेक खालामनानै बेबायदि फैफिननांगोन। आरो नोंथाङा नैबेयाव थुफिननांगोन सिलेक्ट कन्स्टिटिउन्सि, नोंथाङा बेयाव क्लिक खालामनांगोन। जों दानिया बेयाव क्लिक बानायबाय। नोंथाङा नैबेयाव नुनो मोन्दों दरं उदालगुरि 4, नोंथाङा बेयाव क्लिक खालामनांगोन। जों दानिया बेयाव क्लिक बानायबाय। बेयाव क्लिक बानायनाय लोगो लोगोनो नोंथाङा बेयाव नुनो मोन्दों नैबेयाव लिडिं, दासिमबो देरहाथ'वाखै, बियो लिड लाबाय दङ। नैबे दिलीप सैकिया, बिथाङा लिड लाबाय दङ। नैबे 3,83,595 बेखिनि भट मोननानै बिथाङा लिडिं खालामबाय दं। आरो नैबे सेकेन्ड नाम्बारनि माधव राजबंशी, बिथाङा कंग्रेस दोलोनिफ्राय बिथाङा 2,33,941 बेखिनि भट लानानै बिथाङाबो आग बारायबाय दं। नैबेयाव बिपिएफ पार्टिनिफ्राय नैबे दुर्गा दास बर', बिथाङा नैबे 1,31,072 बेखिनि भट मोननानै बिथाङाबो दासिम आग बारायबाय दं। नैबे दरं उदालगुरि, नोंथाङा नैबे सार्टआव थुनानै नायबा मिथिगोन मोजाङै। नोंथाङा नैबेयाव थुबानो जाबाय। टटेल बेयाव भटआ बेसेबां थांखो दरं उदालगुरियाव नैबेयाव नायबानो जाबाय 7,76,339 बेखिनि भटआ टटेल काउन्ट जाबाय दरं उदालगुरियाव। नोंथांमोननो आङो बेखिनि आपडेटखौ होथ'बाय। आरो नेक्स्ट आपडेट फैबावगोन सोर देराखो सोर जेनखो बेनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबथ'बाय।